नोंसोर मानो खारदों खोनायाखै नोंसोर मानो खारदों लिवारखौ गिनानै खारदों जों गिख'सो आगै आगैया माथायदों जोंहा ज' फैनानै बिराद गोजोनदों बार खोलो खोलो नोंसोरो साबसे गासै जोंहा गासै 22 जनानो दं 22 जनानो हिनजावसा आरो लोगो हौवासाफोर आदसा नोंसोर ओरैनो खयथासो ओंखारबोआ जोङो बिदिनो ओंखारनाया 8थायानो जाहैदों 8था ना ओमफ्राय नोंसोर ओंखारबा अखा हादोंना हायाखैमोन हाबाब जोबोर अखा हागासिनो ओमफ्राय 22 जन नोंसोर मा गारि लानानै फैनाय जाखो जोङो विंगार गारि लानानै फैदों विंगारखौथ' मिथियो ओरैनो सोर केपासिटि 16 फिसा मानसियासो 16 जेनेबा अब्ला नोंसोर माब्रै मेनेज खालामफैखो जोङो फार्स्ट अफ अल आरोना हिनजावसाफोरखौ जोङो सिङाव सोनाय जादों गासै आरो माखासे हौवाफोरखौ जा सिट एरेन्जमेन्ट आग्लायदों बेयाव सोदों जोङो आरो माखासेया उखुमाव गाखोदों आरो माखासेया बे साइडआव जे सेकारफोर फैसा लाखियो बेफोरबायदि गाखोना फैदों आदसा ओमफ्राय बेफोरबायदि जे नोंसोर बे बावखुंग्रियाव फैदों ना बेवहाय निस्सय गारि भारा लाना फैदोंबा गारि भारानि खरसा दं नोंस्रा दा बे खरसाफ्रा माने सोरबा सरखार बा सोरबा मानसि गिदिरा अननानै हरनाय ना जेन'बा नोंसोर माबा मोनसे राहा खालामनानै फैनाय जोंनि राहा खालामनानै फैनाय जादों आदसा जों बेवहाय माने गियानद लाइब्रेरि आरो आलारि सोरां जयै लोगोसे फैनाय जादों दा नोंसोर मिथिखागौ जोंहा जेरावखि माने थाङा आलारि सोरांनि मोसाखावरिफ्रा ना गियानोदय लाइब्रेरिनि जे सेंग्रासाफोर मावथि आनजाद बिसोरो माने लोगोसे थांफायो मानो बिथांमोननि सेफटिनि थाखाय ना मानोना गियानद लाइब्रेरिया आलारि सोरांखौ जोनोम होदों दा बेखायनो जोंहा माने बिसोरखौ बेंनाय गासिबो दायथ'आ जोंनि बे हिसाबै दा हाजो गाखोनो फैनायावबो जोङो बिराद खेल खालामदों बिनानावमोनखौ सिगाङाव माखासे थायो गेजेराव माखासे थायो साइड माखासे थायोना जों बे रोखोमै ओमफ्राय आरो जोङो माने जों बाय फैनो गोसो गोनाङानो माने जा एसे हायो फैसा खांनानै फैनाय जादों आरो बेल'नो जोंहा माने जों मोसाखावरि आलारि सोरांनि ख्रिस्टि आफादनि जे मोसाखावरि बिनानावमोन ना बिनानावमोना मोसानानै जा एसे गावसोर रां मोन्दोंना बेखिनि रांफोरखौबाबो माने गोजौसेयावबो थोयैनि थाखाय ना माने गावसोर मोसानानै दाख्लै साननै सुटिं खालामनानै जे थाखा मोन्दों बेखौबो होजोबनानैबो थोआखै जोंहा थाखाया दा थोयैलाय जोङो रावनिबो सायाव आखाइफोरावनो जोंहा जेबो राहा गैयैलाय दा जोंनो बा एसे एनै होलायनानै फंबायमोनहाबो होलायनानै आरो बिनानावमोन गोसो होनानै गावसोरनि मोसानायनि थाखाखौ गोसो होनानैबो एसे आरो बिसोरबो होनो गोनां जाबावदों ना बोरो आखाइफ्रा बेसेबां साफा आंना मोजांसिन दे बिसोर जेबो खस्थ' खालामाखै थारमाने ओंखामानो जाजायो बेना जेबो खस्थ' खालामाखै बिसोरो जेबो खस्थ' खालामाखै नाय सेंग्राफोरनिखौ नाय नै सेंग्राफोरना नाय नुवाखै आथिङाल' नै बेना नाय सिन्देल लाहोबावदोंसो बोरो सिन्देला सोरनि नायदो सोरना सिन्देल गैया बेनिनो जागोन सिन्देला बोरो नोंसोर दा बेसे गोजौआव दं अरायथि बेसे गोजौआव दं मिथिया 6.5 नै अरायथिया जेबो नायस'नाखै बैहाय 6.5 किल'मिटार लिरनाय दं नों बेसेबां किल'मिटार नामोन नै दा बिसोरो 6.5 किल'मिटार गाखोनानैनो माने गाखोनो हायि बादि देखायबाय गाखोनो हायि बादि नै एकदम गारबोनो मानि नारखो लाबोनांगौ हाया ओमफ्राय जेबो जाहोआखै ना फुंनिफ्रायनो गावसोर जालायलायबाय मा जालायखो गावसोर लाबोनायखौ मा जाखोनो थेखङा सोंदों मा मोनजाखो सुइस रल केक ओमफ्राय थेखं जाहोनाय ना नोंसोर जों लाबोनायसो थेखङा गावसोर बायना जादों नामा ना नोंसिनाव नांसो जादों जोंनाव मोनजायाखै एसे होबाय आं
देखो ओमफ्राय नों जेबो लायाखै ओमफ्राय आंथ' बुजियासै टेकुआ बेगा बोरै मोनै जाखो गासिबो दंजोब हो दंजोब सेस बुंनांगौ खोथाया जोब्बाय बिराद मोजां दे ओमफ्राय नोंथाङा मा थैदोंमोन नोंथाङा आं आखाइ सुदोंमोन आखाइ मैला जाथारबायमोन हमथाय नङा बे लाब गैया बे एकदम हाजो गाखोनानै नांखागोन नै एकदम आयु एक्टर गारलाफोर एक्टर गारलाफोर आयु नै सासेया साथायानो थखन जाबाय हाग्रा फोनांजोब्बाय नै हाब्रु नांजोब्बाय थाङा फाइनालि मोनफैबायानो है उन्दुनो ओंखारबाय नामा थिखोनो सफैनानैलाय उन्दुनो थाखाय मेरला जायगा दङ नै बे उन्दुनो हागोन Ano wala? Dili. Kurs mah baik. Hei, kita lihat sanianya. Ekdom. नोङो गारियाव गोबानाव जोंखो Aku pulang babu na, girls-ku lampala. Lampala. Girls-ku lampala मोनथिबाय guys. जोङो माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों बिनानावमोनहा गासिबो मोजाङैनो मोजां गाखोनो हाबाय रावबो गालिनांगौ Cepi. Ayo cepi. नङाबा Mama जायो बुंद' थाखा होग्राया नै जोंना बिथाङा नैबेनो आंनो थाखाखौल' होआ आं बायना लायदोंमोन नै दाना उल्थासो नेक्स्टआव गोल्सखौ लाफालालै जाबादि खेला मोनबाय नोंबो खस्थ' सोयो 10 थाखाल'सो